지금 지마 감긴다. 지마 몸. 야, 그 이제 뭘 봐야 돼요? 뭐도 가지고 내모는 그 반짝 보내면 이제 그런 거 하고 보면 이제 많이 마파일레 미낭 사살. 좀 티니 마파일레 몽케 티니 파이나이 고 티니 디비전니 시니어 리더 티프라 모타니 트레유트 좀 저또 밀리에 하나이 29 तारिख बसकां फाइने 29 तारिख चिनी बुबाग्रानी जनसभा दङ आरो जनसभाव जों प्रस्तुति लामा बेगे थांलाया आबो मिटिंग व चिनी कर्मी केहा पश्चिम करबुकनि एक्टिभ लिडार डमेन्डियां हेओ बं थाङि आरो मिटिंआव थाङि फेराव फुवा समयो बाइक बाइ उतु सुखाव लायो एक्सिडेन्ट बयो बिनि याथि बाइ था लोगो लोगो उदिपुर रेफार उदिपुर 2 दिन मतन मातन नाय परे टिफा ताव एकदम क्राइसिस बं केहा ब्रुमिथिया राबार राजाव जां चिनि पार्टी मातावको तांजाव युथनि सामोको तांजाव ओंखे बिनि सालामा हातंजाव प्राय 14 बोसोर उंजानाय गेता आरखे थंगर क्लायाव महा सामंक्रै हमंक्रै ने जोंजे पारिमो माइसो खवा खनि फ मता हिए बुबाग्रानि जे नेट मा फाइजाहा जे जों याव सुजामो जि जा पारे जों बिनि रिफाइलाय जामि बिनि पारा जे रोगी क्लाइटनाय बिनि पाराके पश्चिम करबुक मंगलजान पारा